sanam santal patho satawa niyagi menna santal hopon ko gharos khon santal hopon ko aku para khon handi paura do sahara tegi jirura santal hopona gharos khon santal hopona atu dihat khon handi paura sahara tegi jirura mujar utur ya sanam santal patho satawa kokmo dono kantaya mujar udis dono kantaya Asam disam re tina santal ko menakwa Asam re santal mente gota asam ko nehapate biswa darbar re santal jat kana ko mente upurum ko em dariakma Santal Student Union ni donai नैजिथि गायसननाय सानजों लोगोसे बिथांमोननि बोसोरसालिया जथुमा बे जथुमाया दिनै थामथि साननि गेवलां मेल आरो बे गेवलां मेलनि हाबाफारिनि गेजेरजों बिथांमोना हांख्रायनाय लेखा आं नुजाफैदों आरो बेवहाय जों नुनो मोनदों जे गुबुन गुबुन फरायसा आफादा जेरैबायदि गाव गाव हारिखौ जौगानांगौनि थाखाय खामानि मावदों थिग बेबायदिनो दुलाराय सान्थाल फरायसा आफादाबो बिथांमोना गाव हारिखौ बोरै जौगाहोनो बेनि बागै बिथांमोना सावरायदों लोगोसेयैनो बिथांमोनहा बे सावताल जातिखौ गोजौआव लांनो थाखाय गावसिनि जे समस्याफोर दङ बे समस्याफोरखौ सरकारनाव बिथांमोना नारसिननानै समाधान खालामजानायखौ बिथांमोना लुबैदों बेनिखायनो आङो नैबे गेवलां मेलनि गेजेरजों बिथांमोना फोरमायथिदों आथिखालाव भारत सरकारा आरो भारत सरकारनि जायआ प्राइम मिनिस्टार मानगोनां नरेन्द्र मोदी जी बिथाङा भारतबर्षआव थानाय मोनफ्रोमबो जाति गोष्ठीखौ बोरैहाय गोजौ फारसे लांनो हागोन बिनि थाखाय बिथाङा गोबां नाजादों आरो खामानिबो मावबाय आरो लोगोसेयै आसामावहाय आसामनि मानगोनां चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो आसामाव थानाय गासै जाति गोष्ठीखौ बबे बिथिङै सोलोंथायानो जाथों सामाजिक बिथिङानो जाथों आरो गुबुन गुबुन बिथिङानो जायाथों माथो बोरै जौगाहोनो हागोन बिनि थाखाय बिथाङा खामानि मावदों आरो बिदिनो आश्वास होनायल' नङा दिनै आखाइजों खामानि मावनायखौ नुदों बिनिखायनो दिनै आदिबासी वेलफेयार डेभेलपमेन्ट काउन्सिल बेखौबो होनानै बिथांमोना दिनै खामानि मावगासिनो दङ आरो बेजोंनो बे जातिखौ जौगानो होनो थाखाय खामानि मावदों आरो लोगोसे जोंनि बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा जोंनि बिटिआर ओनसोलाव थानाय मोन 22 जाति जनगोष्ठीफोरखौ बोरै जोङो समानै जौगासार होनो हागोन एबा बैखौहाय जोङो बोरै समानै लांनो हागोन बे बिथिङै नोजोर बोनानै बिथाङा मोनसे भिजन डकुमेन्ट जोंनि बिटिआर ओनसोलाव दिहुनदों आरो बे भिजन डकुमेन्टआव नायोब्ला नोंथांमोना नुगोन जे जोङो जातिया बबेसिम आवगायनानै दं मोनफा मोनफा जातिया जों मानि थाखाय माने फावसायनानै थाखो दा बेखौहाय समानै जौगाहोलांनांगौनि सार्थआव दिनै जोंनि बिटिआरनि चिफ बिथाङाबो बे खामानिखौ मावदों आरो फैबाय थानाय समाव निस्सय जायफोर जाति गोष्ठीया दिनै जौगानो हायाखै बै जाति गोष्ठीफोरजों सावरायलायनायनि गेजेरजों जौगालांहोनायनि थाखाय खामानिखौ मावनाय जागोन आं मिजिंथिदों जोंनि ओनसोलाव जिहेतुके बर'फोरजों लोगोसे बिभिन्न जाति गोष्ठीफोरजों लोगोसे दिनै आदिबासी सावताल जनगोष्ठीबो बेवहाय मैखोमै दङ जोङो खौसेयैनो खामानि मावगोन आरो ओनसोलाव जोङो गोजोननायखौ लाखिनो थाखाय बयजोंबो जे बिदा फंबायनि जे भातृत्व भाब बेखौ लाखिनानै जों खामानि मावनो नाजागोन।